खुलुमबाय दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान आरो बे दिनैनि जि गोथार जोनोम सान बे हाबाफारिखौ लानानै जों थन्दमा आनसलिक कलेज बर' फरायसा थुनलाइयारि आफादाबो मोजां मोनसे डिसिप्लिन आब्रुथि गोनां जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे नन भायलेन्स बे मोनसे गान्धीनि मोनसे आदर्श दं बिथाङा जिहेतु फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन आरो बिथाङा हारिनि बागै सिमां नुदोंमोन जे बर'हा गेरेमसा हारि मोननांगौ बेखौ लानानै जों दिनै फरायसा बिथांमोनाबो लैहोर लैहोरजों गोबां मोनसे बिफां गायनायनिफ्राय लानानै मुंख्लंखौ गोसोखांनायनिफ्राय लानानै आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुसुखायाव बिबार बावनानै बिथांखौ गोसोखांनानै जों अरायबो मोनसे दिनैनि जि गोथार जोनोम सान बेखौ जों फालिदों। गमामायैनो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै धमधमा आनसलिक कलेजनि बर' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सानखौ जे फरायसा सान हिसाबै बिथांमोना आसाम सरकारनि मोनसे डिक्लेरेसन मर्मे दिनै बेयाव गासैबो फरायसाफ्रा ज' जालायनानै फालिदों। बाहाय बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाम्फायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै आंखौ लेंहरदों, ओंखायनो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै गासै बर' फरायसाफोरजों लोगोसे बाहाय बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि गासै आरो सोद्रोमाफोर आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो क'अपारेट खालामदों। गमामायैनो गोजोनथाव बाथ्रा। आं सानो बे गासै जोंनि बे बर' फरायसाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ दिनै गोसोखांदों। बे हिसाबै बिथांनि आदर्शजों गासैबो आवगायलांगोन आं बेखौनो मिजिंथियो।